बेखौनो बिथांमोना थांखि लानांगोन जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों नों जौगाब्लासो नखरा जौगागोन जों बेखौनो खावलायनो लुबैदों नों जौगाब्लासो नखरा जौगागोन नों जौगाब्लासो चिरां दुवारा जौगागोन नों जौगाब्लासो चिरां जिल्लाया जौगागोन नों जौगाब्लासो बिटिआरआ जौगागोन नों जौगाब्लासो चिरांआ जौगागोन नों जौगाब्लासो बिटिआरआ जौगागोन बे थांखि बे नोजोर बे आदर्शखौ लानानै जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गावखौ दानायाव जाहाथे मुखुब जायो बेखौ आङो गुरैयै लाइमोनफोरनिसिम खावलायनाय थाबाय बे थांखि बे नोजोरखौ लानानै लाइमोनफ्रा जाहाथे मुखुब जायो बेखौनो खावलायो पुलिस मिलिटारि आरो पेरामिलिटारिनि थाखाय थिसनथाइ हाबाफारि लादों बिटिआर सरकारा चिरां जिल्ला सान्थिपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव पुलिस मिलिटारिनि आरो पारामिलिटारिनि थाखाय 30 सान ट्रेनिं होनाय थिसननाय फोरोंथाइ हाबाफारि लादों बानजायगिरि महरै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल आरो जिटि दुवार आन्सलिक कमिटि आबसु आरो एक्स एनडिएफबिफोरा बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होफैदों दा जेनेखि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि मानगोनांसिब बिथांनि सिमां जोंनि जेनेखि इयुथफोर बेफोर इयुथफ्रा गासैबो जेनेखि जोंनि समाजनि मोजां बिथिं बे मोजां बिथिं बा मावनाय बेफोराव बाहागो लानांगौ आरो बिनिनो मोनसे बावा जाहैबाय जोंनि इयुथफ्रा जोंनि ससाइटिनि गोबां गाज्रि गेना खामानिफ्रावसो गोदोनानै थायो बिनि अनगा जोङो जोंनि बिटिआर ओनसोलाव जाहाथे जोंनि इयुथफ्रा नैबे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि दारै जोंनि सेन्ट्रेलनि आर्म फर्सेस स्टेट पुलिस बेफ्राव मुं थिसननो हायो बिनि थाखाय मोनसे जावरिखांनाय लाबोदों आरो बे जेनेखि प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बे रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि दारै जोंनि जेनेखि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनहा निस्सय जोंनि बे जेनेखि आर्म फर्सेस सेन्ट्रेलनि आर्म फर्सेस बा स्टेटनि आसाम पुलिस बेफ्राव मुं थिसननो हागोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ दिनै हिनजाव माहारिया बर'ल' नङा गुबुन गुबुन समाजावबो मोनसे एग्जाम्पल जानानै फैनो थांगासिनो दङ मानो होनोबा अलिम्पिकआव मेडेल मोनग्रायाबो हिनजाव माहारियानो लाग्रोदों बा जुदा जुदा स्पर्ट्सआवबो हिनजाव माहारियाबो दावगागासिनो दा दिनै बर' समाजावबो जोंनि हिनजाव माहारिया उन जानानै थायाखै दिनैनि जेनेखि प्रि रिक्रुटमेन्ट जेनेखि ट्रेनिंनि प्रग्राम बावनो नोंथांमोना नुनो मोनदोंखि बाहाय लोब लोब जोंनि लाइमोनफ्रा हिनजाव लाइमोनफ्राबो बाहागो लाफैदों बाहाय टटेल हौवा हिनजाव मिलायनानै 700निबो बारा जोंनि इयुथफ्रा बे ओनसोलनि इयुथफ्रा मुं थिसनफैदों दा बेनो जोंनि मोनसे सिनायथि बा मोनसे साइन कि जोंनि ससाइटिया मोनसे पजिटिभ डाइरेक्सनाव थांगासिनो दङ जोंनि एरियाखौ जोङो दि बुंनो थाङोबा एवारनेसा जोंनाव खममोन नङा होमबा दिनै बिटिआर सरकारनि जेनेखि मोनसे स्टेप लाबाय प्रि रिक्रुटमेन्ट रेलि जेनेखि ट्रेनिंफोर बेफोर ट्रेनिंनि दारै जोंनि ओनसोलावबो मोनसे एवारनेसा फैगोन होनना मिजिंथिदों आरो बे एवारनेसनि थ्रुयैनो जोंनि ओनसोलावबो एबार जेनेखि स्टेटनि पुलिस पारामिलिटारि फर्सेस बेफोरावबो बारायगोन होननानै आं मिजिंथियो 30 दिननि थाखाय बेखौ बानायनाय जादों दिनैनिफ्राय जागायनानै 30 दिनसिम बे प्रि रिक्रुटमेन्ट जेनेखि ट्रेनिं बे सोलिबाय थागोन गिबियाव आङो जोंनि खौरां बिजोंनि नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आङो साबायखर जासिदों दा दिनैहाय बिटिआर गोरोबथानि 10.2 बे दफाखौ लानानै दिनै सारा बिटिआरआव गोबां बेबादि प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं केम्प खालामनाय बायदिनो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवारनि नैबे सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनैहाय जोङो लाइमोनफोरखौ लानानै जे मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सेन्टार बेखौ जोङो बेखेवनाय हाबाफारि लादों बे बेखेवनाय हाबाफारियाव जा नुजाफैदोंमोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनिनो ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म
आरो बाहायनो जोंहा जोंनि एबसुनि बिबानगिरिफोर जोंनि मेनेजमेन्ट कमिटिनि बिबानगिरिफोर आरो जों बाहाय ट्रेनिं होननानै नुजाफैनाय लाइमोन सेंग्राफ्रा निस्सय बाहागो लाफैदों। जोंनो थांनाय समावहाय 630 बा 50 बेबादि जोंनो मोनसे एप्लाइ खालामदों। दा बिथांमोनखौ लानानै जोङो 1 दाननि थाखाय मोनसे ट्रेनिं केम्प जों खालामनो थांगासिनो दङ। जों आसा खालामो बे ट्रेनिं केम्पआ मोजाङै जाफुंसार जागोन आरो बे ट्रेनिं केम्पआव जायफ्रा बाहागो लागोन बिथांमोना निस्सय गावसोरनि जिखिनि रोंगौथि बेखौ दिन्थिनानै फैबाय थानाय समाव निस्सय गावखौ दानायनि जे हाबाफारि बे निस्सय जागायगोन। जों बेखौ मिजिं खालामदों। जों आसा खालामदों गेजेर गेजेर जोङो जोंनि बिटिआरनि जेखिनि दैदेनगिरिफोर जोंनि इउपिपिनि दैदेनगिरिफोर समाजनि गोरों सुबुंफोर आरो जोंनि जे ट्रेनिं होग्रा बिथांमोननि गेजेरजों टिउटर बिथांमोननि गेजेरजों बेखौ जोङो मोजाङैनो मावफुंनो हागोन बेखिनिखौ जोङो मिजिं खालामो। आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे जेसेबां जोंनि बे सा ओनसोलाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बेखार जेंनायाव दिनै गोग्लैनाय दङ। दा बिथांमोनखौ जोंहा मोनसे दिशा गोनां लामाजों लांनांगौनि बा लामा दिन्थिनांगौनि जोंहा गोनांथि दङ। बेखौ जोङो आसा खालामदों। दा बेखौ नोजोर खालामनानै जोङो मिजिं खालामदों जे जायफ्रा दिनै बाहाय बाहागो लाफैदों बे बिथांमोना जाहाथे मोजाङैनो जाहाथे गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै इयुनाव गावखौ सासे राफोद सोद्रोम सुबुं आरो जौगासार सुबुं दानायनि जे हाबाफारि बियो जागायगोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो। आं बेखौनो आसा खालामदों जोंनि लाइमोनफ्रा बेखौनो नोजोर लाखिनांगोन, बेखौनो बिथांमोना थांखि लानांगोन। जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों नों जौगाब्लासो न'खरा जौगागोन, नों जौगाब्लासो गामिया जौगागोन, नों जौगाब्लासो समाजा जौगागोन, नों जौगाब्लासो जोंनि ओनसोला जौगागोन, नों जौगाब्लासो चिरां दुवारा जौगागोन, नों जौगाब्लासो चिरां जिल्लाया जौगागोन, नों जौगाब्लासो बिटिआरआ जौगागोन, नों जौगाब्लासो आसामा जौगागोन, नों जौगाब्लासो भारतआ जौगागोन, नों जौगाब्लासो मुलुगा जौगागोन। बे थांखि, बे नोजोर, बे आदर्शखौ लानानै जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गावखौ दानायाव जाहाथे मुखुब जायो बेखौ आङो गुरैयै लाइमोनफोरनिसिम खावलायनाय थाबाय।